खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बीटीसी पलिटिकेलनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बीपीएफ राजखान्थि दोलोनिफ्राय विधानसभा बिसायख'थिनि थाखाय खनसेयैनो 11 विधानसभा बियाबनि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावबाय बड'लेण्ड पिपल फ्रन्ट थामहिनबा बीपीएफ राजखान्थि दोलोनिफ्राय दिनै बिजाथि फारिलाइखौ फोसावबाय हाग्रामा महिलारि थामहिनबा बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन जे दसे समनि उनावनो थामहिनबा पीएमबी मिटिं जोबखांनायनि उनावनो बिजाथिनि फारिलाइफोरखौ फोसावगोन होनना फोरमायदोंमोन थिग बेबायदिनो बीपीएफनिफ्राय सेथियावनो 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनिफ्राय शभाराम बसुमतारी 2 नं दतमा एसटी रबिराम नार्जारी बिथाङा बीटीसीनि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रायानो जाहैबाय 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबनिफ्राय बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथांखौ बे समाव 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबाव बिजाथि महरै फोसावबाय जेराव सेउलि महिलारिखौ लानानै गोबां सोंथि खालामदोंमोन प्रमिला रानी ब्रह्म आरो सेउलि महिलारि बिथांमोननि गेजेराव जा राजखान्थिनि मोनसे दावहा सोमजिदोंमोन नाथाय बे समाव 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबनिफ्राय सेउलि महिलारि बिथांखौ फोसावबाय 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाब 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबाव रूपम रय बिथांखौ बावखुंग्रि विधानसभा बियाबनिफ्राय फोसावनाय जाबाय पर्बत जरा 5 नं पर्बत जरा विधानसभा बियाबाव डॉक्टर रिजुएल करीम बिथांखौ पर्बत जरा विधानसभा बियाबनिफ्राय बीपीएफनि बिजाथि होननानै बे समाव फोसावबाय 19 नं सिडली विधानसभा बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म बीटीसी हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथांखौ सिडली विधानसभा बियाबाव बिजाथि महरै फोसावबाय बीपीएफ राजखान्थि दोलोनिफ्राय लोगोसे 41 नं मानास विधानसभा बियाबाव थानेश्वर बसुमतारी 42 नं बाक्सा विधानसभा बियाबाव मनेश्वर ब्रह्म 45 नं भेरगाव विधानसभा बियाबाव महेश्वर बर' आरो 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबाव बे समाव रिहन दैमारी यूपीपीएलनिफ्राय दीपेन बर' आरो बीपीएफनिफ्राय बे समाव रिहन दैमारीखौ बे समाव बीपीएफ एबा उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय बे समाव रिहन दैमारी बिथाङा बीटीसीनिबो डिपुटि चिफ रिहन दैमारी बिथांखौ बे समाव उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय बिजाथि महरै फोसावबाय लोगोसे जोबथायाव 47 नं माजबाद विधानसभा बियाबाव बारग' रायजोनि मन्त्रि चरण बर' बिथांखौ बीपीएफनिफ्राय माजबाद विधानसभा बियाबाव बिजाथि महरै बे समाव फोसावबाय बे समाव फिन फोरमायबावनि बीपीएफ राजखान्थि दोलोनिफ्राय मोन 11 जा बीटीसीनि गासै मोन 15 विधानसभानि गेजेराव मोन 11 विधानसभा बियाबाव बिजाथि फसंनो थाखाय बीपीएफआ खाबु मोनदों बे खाबु हिसाबै सोरखौ होदों 1 नं गसाइगाव शभाराम बसुमतारी 2 नं दतमा विधानसभा बियाबाव रबिराम नार्जारी 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबाव सेउलि महिलारि 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबाव रूपम रय पर्बत जरा विधानसभा बियाबाव डॉक्टर रिजुएल करीम 19 नं सिडली चिरां थामहिनबा सिडली विधानसभा बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म 41 नं मानास विधानसभा बियाब थानेश्वर बसुमतारी बाक्सा विधानसभा बियाबनिफ्राय मनेश्वर ब्रह्म भेरगाव विधानसभा बियाबनिफ्राय महेश्वर बर' उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय रिहन दैमारी आरो 47 नं विधानसभा बियाबनिफ्राय चरण बर' बिथांखौ बे समाव बिजाथि महरै फोसावनायखौ नुनो मोननाय जादों दानिया नायदो बिदिब्ला बीपीएफ राजखान्थि दोलोनिफ्राय सोर माबे विधानसभा बियाबाव सोर बीपीएफनि मैखोम दैदेनगिरिफोरखौ बे समाव बिजाथि गसंखौ नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि पेनेलिस्टनिफ्राय नोंथांमोना नायलांदो।